नोंबो माबा सानलाबाय थायो फैथारनाय गैया नामा नों आंसेयाव दे मबाइलखौ लाना फै हले मबाइलखौथ' लायनो नागिरदों आरो माथो आरोलाय दे होनबा दे दोन हर मबाइला थांसां मानो एसेबां आथुर आगोलबा अनसोगारोमोन दाबा मानो सैया खालामो मानो बिदि जाखो हैद सालाय माथो मोथाना बेयाव टाइम गैया माबा थांसां हर मबाइला एसेबां आथुर साना हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय आं नोंथांमोननि गेजेराव बर'नि गोदान मोनसे शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैदों आं आसा खालामो नोंथांमोनहा आंनि दिनैनि आपडेटखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांगोन आंनि दिनैनि सेथि आपडेटआनो जादों दावमासार फिल्म प्रडाक्शन चेनेलनिफ्राय बे चेनेलनि गेजेरजों बिथांमोनहा कमेडि शर्ट फिल्मनि भिडिअ लानानै फैबाय थायो बिथांमोननि बे शर्ट फिल्मनि टाइटेलानो जादों जामब्रबाय बिथांमोनहा बे शर्ट फिल्मनि भिडिअखौ बावैसो सिगाङाव रिलिज खालामना होबाय बिथांमोननि बे शर्ट फिल्माव फाव दिन्थिदों जयसिं लाइथुन गुलसान जिलिना दीपिका लोमसार दैमालु मिल्टन लैथोमा बिथांमोनहा जयै फाव दिन्थिदों केमेराखौ होदों बिथां नायखां नार्जारि आरो एडिटिंखौ खालामदों बिथां लोमसार आरो बिथां नायखां मिउजिकखौ होदों बिथां लैथोमा मुसाहारि स्क्रिप्टखौ लिरदों बिथां लाइथुन नार्जारि थारैनो बिथांमोननि बे शर्ट फिल्मनि भिडिअआ जोबोरैनो बाख्नायजाथाव नायबाय थाथाव बिथांमोननि बे शर्ट फिल्मनि भिडिअखौ नोंथांमोनहा दासिमहालागै नुवाखैबा बिथांमोननि चेनेलाव थांनानै नायनो हागोन लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै बिथांमोननि चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नोंथांमोनहा थांना नायनो हागोन आंनि दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन नोंथांमोनहा आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो बर'नि गोदान शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैबाय थागोन।